जिउ दान होनानै आन्दालननि गेजेरजों दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटि मोनबाय। बे बड'लेण्ड इउनिभारसिटि मोननायाव मानो इसेबां कारापसन जादों फालाय? लाइस्राम लादु सिंजों रायलायदों, बियो फंसेबो रायलायाखै, बे आंजों जेबो एन्सार कुइसन होआखै, जायनि थाखाय आंखौ सासे जाम्बा सानखो ना माखो? नों लेखा रोंगौ गियानि, नाथाय गियानिया मानो भुल मावदों? सासे नों बेनि भाइस चेन्सेलर जानानै दङ। दिनै बड'लेण्डनि बे मोनसे नायल' जाल' थै दान होनानै मोननायखौ दिनै अननाय खालायनो नागिरना बेहाबो जुगे जुगे फाब दङ होननानै आं सानो। खोब माने गोजोनथाव। जों दा हमनानै ला बयनिफ्राय गुदिसिनानो न'खरनि उनाव थाङो स्कुल, फोरोंथाइ, सोलोंथाइ। जाय सोलोंथाइया उल्थाबा मा जागोन? दा बेनिखायनो बुंदों जों बेसेबांबा दिनै जिउ दान होनानै आन्दालननि गेजेरजों दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटि मोनबाय। बे बड'लेण्ड इउनिभारसिटि मोननायाव मानो इसेबां कारापसन जादों फालाय? आरो मानो जानो मोन्दों? खार'ना मा? थांनाय 25 जानुवारि 2022आव भाग्य गोनां होननानै आं सानगोन। नैबे आदा रुबुलबो दं, आंबो दं, लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारबो फैदों। जों सिगां सहैग्रोदों, जों बेखौ लोगो लानो होननानै। बे समाव जोंहा जोंनि डक्टरेट बाथौनिनो मंगलसिं हाज'रि सारबो दङ आरो बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गासैबो स्टुडेन्टफ्रा जोंनो आर'नाइ गांसे गांसे हरदों। जों गोजोननाय मोन्दों। बे समाव आङो लाइस्राम लादु सिंजों रायलायदों, बियो फंसेबो रायलायाखै, बे आंजों जेबो एन्सार कुइसन होआखै, जायनि थाखाय आंखौ सासे जाम्बा सानखो ना माखो? जाहाथे बे आंजों जेबो रायलायाखै। ओंखायनो आं सानदों, नों लेखा रोंगौ गियानि, नाथाय गियानिया मानो भुल मावदों? नों सासे गियानि, सासे डक्टरेट, सासे नों बेनि भाइस चेन्सेलर जानानै दङ। दिनै बड'लेण्डनि बे मोनसे नायल' जाल' थै दान होनानै मोननायखौ दिनै अननाय खालायनो नागिरना बेहाबो जुगे जुगे फाब दङ होननानै आं सानो। जिहेथु आं दिनै गोसो जानाय बुङाखै, नोंथांमोन सोंनायाव आं बेखौ बुंनो बाध्य जादों। बेवहाय निस्सय जोङो बर'ल' बेवहाय नांनो नाङा। जिहेतु बे बिटिआर जाबाय, जिहेतु बियो सानसे बेलासि बे बड'लेण्ड जाहैखागोन। ओंखायनो बेवहाय बड'लेण्डनि जेसेबां जनजाथि दं, हारि हारिसा दं, गासैबो नांनानै बेखौ बेनिफ्राय होखारनांगौ, नङाब्ला जे गोग्गो दाय सिखार जानानै जाफिननांगौ। मानसि हिसाबै दायखौ मावथों, नाथाय दाय सिखार जानांगोन, नङा बेनिफ्राय उथायनांगोन। आरो बिनि गासैबो रेसपन्सिबिलिटिखौ जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ लानांगौ। नियमाव जे समाव जे खुंथाय दं बेनो लानांगौ। आंनि साननाय, आंनि मथ'बा बे, जाहाथे गोग्गो गोथार जानांगौ। दिनै परिबेसा मोजां जानांगोन, सोलोंथाइ बिथिङा मोजां जानांगोन। बेखिनि बुंनाय जाबाय। गोजोन्थों।